बर'फ्रा बिजेपियाव भट होआ बियो बिपिएफ दलनि दैदेनगिरिफोरनि साननायसो। क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोन्नैबो समस्तियाव जोंनि बिजाथिया 2.5 लाखनिफ्राय 3 लाख मार्जिनाव देरहागोन बेयो रोखा जाबाय। नाथायबा बिपिएफनिफ्राय बुंनाय जादों बर'फोरा बिजेपियाव भट होआ होननानै बिथांमोननि साननायसो बियो बिथांमोननि साननायसो। बर'फ्रा आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा नांगालाव भट होनो गोसो गैला बियो रोखा। आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा नांगोलाव भट होनो गोसो गैला बे खोथायासो रोखा जाबाय। बिपिएफआ फेक्टर जाया आरो बिथांमोना जोबोद गोजानावनो थाबोगोन आरो दिनैनि समाव क'क्राझार आरो दरं उदालगुरियाव बिपिएफआ जेबो खारनाव खाथियाव फैनो हाया। जेबो फेक्टर जाया बिपिएफआ खाथियावबो फैनाय नङा बिथांमोना गोबां गोजानावनो थाबोगोन आरो दिनैनि समाव क'क्राझारावनो जा बा दरं उदालगुरियावनो जा बिपिएफआ कुनु कारनाव खाथियाव फैनो हाया। मानोना बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा कमप्लिटलि रिजेक्ट खालामबाय। खालि बिपिएफनि साफा सानै संख्रि बानलु जाग्राफोरखौल' ससियेल मिडियायाव नुयो। मानोना बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा कमप्लिटलि रिजेक्ट खालामबाय। साफा सानै बिथांमोननि संख्रि बानलु जानाय थाफानाय बेखिनिखौल' नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय थादों। रायजो राजा होननाय बिथांमोनजों जेबो गैला। बिजेपिनि बिजाथि दिलीप सयकियाया गोबां भट लानानै देरहागोन बियो रोखा जाबाय। रायजो राजाफोरखौ नुनानै दिनै रोखा जादों जे जोंनि बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा गोबां भट लानानै देरहानो हागोन आरो बिथांनि खाथिसिम रावबो कम्पिटिशन गैया, रावबो बिथांनि खाथिसिम रावबो कन्टेस्ट गैया बे रोखा जाबाय। आरो थांनाय समाव जाय राजखान्थि खालामदोंमोन बे ओनसोलाव बिथांमोना गावसोरनो गोरोन्थि मावनानै रायजो राजाफोरनिफ्राय गोजान जानानै दिनैनि जे थासारि बे थासारिखौ एनडिएआ मोननो हादों। आरो थांनाय समाव जाय बिथांमोना राजखान्थि खालामदोंमोन बे ओनसोलफ्राव बिथांमोना गावसोरनो गोरोन्थि मावनायखाय दिनै रायजो राजानिफ्राय बिथांमोना गोजान जानानै बे दिनैनि जि बे थासारिखौ एनडिएआ मोननो हादों। बिटिआर ओनसोलाव बिजेपि आरो इउपिपिएल सरकारा थांनाय 3 बोसोराव रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय आरो गासैबो जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावदों। बेनिखायनो बेफोर मोजां खामानि मावनायखौ बर' हारिल' नङा बयबो हारियानो बुजिनानै जोंनि सरकारखौ हेफाजाब होदों। आरो क'क्राझार आरो दरं उदालगुरि समस्तियाव जोंनि बिजाथिया 2,50,000निफ्राय 3 लाखसिमनि गेजेराव भट मोननानै देरहागोन बेयो रोखा जाबाय। बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल आरो बिजेपिनि जि सरकार दङ बेयो थांनाय 3 बोसोराव रायजो राजानि जौगानायनि खामानि मावदों, रायजो राजानि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनायनि खामानि मावदों। दा बेखौ बर' हारिल' नङा बयबो हारिया बुजिनानै दिनै लोब ओंखारबोदों। क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोन्नैबो समस्तियाव जोंनि बिजाथिया 2.5 लाखनिफ्राय 3 लाख मार्जिनाव देरहागोन बेयो रोखा जाबाय। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा बिजेपिनि एनडिएनि बिजाथि बिथाङा दिनै गावनि जि मन'नयन पत्र बिथाङा दिनै फाइल खालामगोन, बेखौ दाखिल खालामगोन आरो बेवहाय जों बयबो दिनै बाहागो लादों आरो दिनै हाजार रायजो राजाफोरखौ नुनानै दिनै रोखा जादों जे जोंनि जि बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा गोबां भट लानानै देरहानो हागोन आरो बिथांनि खाथिसिम रावबो कम्पिटिशन गैया, रावबो बिथांनि खाथिसिम रावबो कन्टेस्ट गैया बे रोखा जाबाय। आरो थांनाय समाव जाय बिथांमोना राजखान्थि खालामदोंमोन बे ओनसोलफ्राव बिथांमोना गावसोरनो गोरोन्थि मावनायखाय दिनै रायजो राजानिफ्राय बिथांमोना गोजान जानानै बे दिनैनि जि बे थासारिखौ एनडिएआ मोननो हादों। बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल आरो बिजेपिनि जि सरकार दङ बेयो थांनाय 3 बोसोराव रायजो राजानि जौगानायनि खामानि मावदों, रायजो राजानि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनायनि खामानि मावदों। दा बेखौ बर' हारिल' नङा बयबो हारिया बुजिनानै दिनै लोब ओंखारबोदों। क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोन्नैबो समस्तियाव जोंनि बिजाथिया 2.5 लाखनिफ्राय 3 लाख मार्जिनाव देरहागोन बेयो रोखा जाबाय। नाथायबा बिपिएफनिफ्राय बुंनाय जादों बर'फोरा बिजेपियाव भट होआ होननानै बिथांमोननि साननायसो बेयो बिथांमोननि साननायसो। बर'फ्रा आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा नांगोलाव भट होनो गोसो गैला बे खोथायासो रोखा जाबाय। ओमफ्राय बे समावहाय नुनो मोनदों जे बे माने बिपिएफआनो नोंथांमोननि फेक्टर जाना फैगोन नामा? जेबो फेक्टर जाया बिपिएफआ खाथियावबो फैनाय नङा बिथांमोना गोबां गोजानावनो थाबोगोन आरो दिनैनि समाव क'क्राझारावनो जा बा दरं उदालगुरियावनो जा बिपिएफआ कुनु कारनाव खाथियाव फैनो हाया। मानोना बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा कमप्लिटलि रिजेक्ट खालामबाय। साफा सानै बिथांमोननि संख्रि बानलु जानाय थाफानाय बेखिनिखौल' नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय थादों। रायजो राजा होननाय बिथांमोनजों जेबो गैला। कन्टेस्टआनो गैया, बेवहाय कन्टेस्टआनो गैया।
गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसएपी पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, एमडीएफ जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।